होनानै जानो मोनगोन आरो 30 थाखा इदिनो 50 थाखा थायो आच्छा ओमफ्राय जाय हायो ओमफ्राय दाउखौ मोनगोन दाउखौ मोनगोन आरो दाउनो खोने Hello everyone, Kulumbai, welcome back to my channel. So looking for this is about 25th December. So wish you all a Merry Christmas. Say beta, Merry Christmas. Merry Christmas. Con thằng người đã. Abon ni no thanggen na? Say, ini jeng abon no thanggen. Con đâu thằng gen. If I look for Hindi di tamne birat hectic jagan. Jeng tamne sa angni Mr. na Hindi mense event pun dongo beku attend kalamgen. खालामनानै जोङो गुवाहाटी थांगोन स' बिदिनोसै आं नोंथांमोनखौ जेसे हायो देखायलांबाय थागोन ओमफ्राय आंबो थांगोन बे इभेन्टआव स' नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलांबाय थादो ना स' दा शिबा मा खालामगोन Hả? नों मा खालामगोन दा Merry Christmas. शिबा मा ब्रासखौनो खालामाखै र' ब्रास खालामहोनोसै बेखौ ओमफ्राय ब्रेकफास्ट होनोसै स' Đi bán đồ. अके खालामगोन दे अननानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं जेसे हायो दिननि मा खालामो अबाव थाङो नोंथांमोनखौ देखायनो नाजागोन स' कीप वाचिं सै Ready. स' लोगोफोर आलासि फंबायमोना सफैबाय स' आं नोंथांमोना देखायनोसै सोर सोर फैदों स' बिदिब्ला थुदो स' लोगोफोर नै आलासिफोरा अलरेडि जिरायखांनानै माने रायलायगासिनो दा स' बिथांमोना एक्चुअलि फैदों बड'लेण्ड बुब्लिब निउज पर्टेल चेनेलनिफ्राय ओमफ्राय बिथांमोना एक्चुअलि आंनि हाजबेन्डनि मोनसे इन्टारभिउ लानो फैदों स' बिथांमोना अलरेडि थारमाने स्टार्ट खालामबाय स' आं होनबाय जे इन्ट्रडाक्सनखौ उनाव होगोन नोंथांमोननो स' बिथांमोनखौ जिरायनो होबाय स' आं बिथिं आरो बिथांमोननि थाखाय एसे ब्रेकफास्ट रेडि खालामनि स' जेबो गैया स' ओरैनो सामब्राम हाना लाबाय मिजि केपसिकाम दंमोन बेखौ मिजि हाना लाबाय स' बिदिनो ओमफ्राय गाजरबो दंमोन बेखौबो मिजि हाना लाबाय स' लोगोफोर एक्चुअलि आलासिफोरा जे फैगोन दिनै आं मिथियाखैमोन ओमफ्राय मिस्टाराबो थारमाने मैया हराव एकदम 10टासोआवसो सफैबाय ओमफ्राय जेबो बाजार खालामनायबो जायासै ओमफ्राय फुङाव फैबाय बिथांमोना फुङावबो बाजार खालामनो सोलाबासै स' जि दङ बेखौनो बानायबाय आरोना स' दाउदै भुर्जि खालामसै केपसिकाम गाजर बेफोरखौ मिजि हाना लाबाय ओमफ्राय सामब्रामजों बेखौनो एवनोसै थ' एसे पराठा टाइपनि रुटि बानायनानै ओमफ्राय बिदिनो होनसै आरोना ब्रेकफास्ट खालामथोंसै बेखौनो स' हपफुलि नेक्स्ट टाइम मालाबा फैबा मोजाङै जाहोसिगोन स' बिदिनो बानायबाय आरो माने हरखाबै इदि फैबा माने मा होनो मा होआ जायोना स' बेखौनो बानायबाय स' फटाफट बानायनोसै ओमफ्राय बिथांमोननो आं सार्भ खालामसै स' आं नोंथांमोननो लासैनो बिथांमोनजों सिनायथि खालामनो होगोन गावसोर थारमाने इन्टारभिउ लागासिनो दं नालाय स' बे जोबग्रोथों गावसोरबो फ्रि जाथों ओमफ्राय सासे आं नोंथांमोनजों सिनायथि खालामनो हागोन स' बिदिबा अननानै ब्लगखौ नायलांबाय थादो आंनि आन्दा भुर्जिया थारमाने दाउदै भुर्जिया आरो बे रेडि जाबाय ओमफ्राय आं देखायबाय थायासै आरोना माने एकदम समनि आंखाल आंहाबो माने बिराद आथुर स' फिनिशिं प्रडाक्टखौल' नोंथांमोननो देखायबाय स' आंनि आन्दा भुर्जिया रेडि थ' बिथांमोननो आं दा साहाजों होनोसै पराठाजों ओमफ्राय बिथिं पराठाखौबो ओरैनो सिम्पोल बिदिनो बानायबाय रिफाइन होनानै स' आसा खालामो बिथांमोना मोजां मोनगोन स' होनोसै स' लोगोफोर दा नोंथांमोना आं सिनायथि खालामना होनोसै दिनैनि आलासिफोरजों स' थुदो बिथांमोना इन्टारभिउ लागासिनो दङ एक्चुअलि बिथांमोना फैदों बड'लेण्ड बुब्लिब निउज पर्टेल चेनेलनिफ्राय आलासिफोरा बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय फैदों जों न'आव खुलुमबाय आं बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि थामहिनबा मेनेजिं डिरेक्टर राजिब बसुमतारी बाजै लाहानाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों साबायखर खुलुमबाय आंनि मुङा अनजय बसुमतारी आं बड'लेण्ड बुब्लिनि माने रिपर्टार आरो हाय फ्रेन्ड्स गासैखौबो नैबे समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय आं राकेश रामसियारि बड'लेण्ड बुब्लिनि आङो गाहाय सुजुगिरि नैबे समाव नोंथांमोनखौ गासैखौबो फैबाय थानाय गोदान बोसोरनि गासैनिसिम गाहाम हामलायबाय आरो नैबे समाव नोंथांमोना बाजैनि जे इउटुब चेनेल बे इउटुब चेनेलखौ नोंथांमोनखौ गासैखौबो मोजां कन्टेन्ट्स बिथाङा होबाय थायो थ' नोंथांमोनखौ गासैखौबो फल' खालामबाय थानो थाखाय खावलायनाय थेंक इउ बिथिंबो दङ खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा जोंसार बर' आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सेरगाव आं बड'लेण्ड बुब्लियाव दा टेकनिकेल हिसाबै खामानि मावना दङ आरो थेंक इउ
हाय मेदामनि अननायाव जोंनो नैबे रुटि बानायनो बिराद मोजां टि जोंनो होदों गोथावथार जादों नोंथांमोनाबो आलासि जुदि लाना फैयो मेदामाव मोनजागोन थेंक इउ अन्नानै बाजैनि इउटुबखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम बाजैया जोबोद मोजां माने फुङावनो पराथा बानायना होदों देसि फैदों ओमफ्राय दाउदैनि भुजिया बानायना होदों स' नाइस फंबायमोनखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय दिनै जोंनि न'आव फार्स्ट टाइमानो फैदों माबायदि मोनखोबा बाजैया साहा फुदुंना लोंहोबाय आरो पराथा बनायना जाहोबाय रोजा रोजा साबायखर आरो लोगोसे आं आरोबाव फंसे बाथ्रा बुंबावनो नाजादों गासैबो बाजैनि इउटुबखौ साबस्क्राइब खालाम बिथाङा मोजां मोजां कन्टेन्टस लाबोयो आरो इयुनावबो लाबोबाय थागोन आरो जाहाथे इयुनाव आरो साबसिन जालांथों बेखौ आं मिजिंथिबाय थेंक इउ लोगोफोर बिथांमोननि चेनेलनि निउ बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि लिंकखौ आङो डिसक्रिप्शन बक्सआव शेयार खालामखागोन स' नोंथांमोना दिनैनि इन्टारभिउखौ जुदि नायनो गोसोबा बिथांमोननि चेनेलाव थांनानै नायनो हागोन लोगोफोर फुंनि आलासिफोरा थांबाय ओमफ्राय दा जाबाय टाइमनि माने साननि 2:30 ओमफ्राय दा जों थांनो ओंखारदों खारिजा बिजलि होननाय मोनसे जायगायाव एक्चुवेलि बर' साहित्य सभानि माने मोनसे प्रग्राम दङ ओमफ्राय बे प्रग्रामाव एक्चुवेलि आंनि मिस्टारखौ माने हाजबेन्डखौ बरायनाय लोगोसे मान बावहरनाय माने मोनसे प्रग्राम दङ स' बेयावनो जों थांगासिनो दं दा स' नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलांबाय थादो आं जेसे हागौ नोंथांमोननो देखायनो नाजागोन ओमफ्राय नै जाबाय बोरसि दैमा ओमफ्राय जों दा बोरसि दैमाखौ बारनानै थांगासिनो दं बैथिं जेराव माने प्रग्रामा जागासिनो दङ आबौनि सल'बाथायाबो माथो खौसेब्ला देरहागोन गावसाब्ला जेनगोन हांख्रायजानाय गाहाय आलासि गोमोराबो बोथोर मोनसेयाव आबाद मावलां होनना बिबुंथि लांबाय स' लोगोफोर जों बेयाव सफैनानै दा बेयाव जिरायफैबाय दसे ओमफ्राय फट' सेसन एसे खालामगासिनो बैथिंबो ओमफ्राय दा जोंनो एसे साहा लोंहोबाय फार्स्टआवनो फैग्रानो स' साहाखौ लोंना लानोसै ओमफ्राय साहा लोंनायावनो आङो मादै जोंना धनस्रि सरगियारि मादै बिथांखौबो लोगो मोनबाय जोबोद गोबावनि उनाव लोगो मोनदों ओमफ्राय नोंथांमोनाथ' सिनायखागोन जानांगौ बिथाङा 2015आव साहित्य एकाडेमि ट्रान्सलेसन एवार्डखौ मोन्दोंमोन स' मादैजोंबो फट' लाबाय एसे बुहुत गोबाव जाबाय बिथांखौ लोगो मोनिया बिथाङा बबेबा र'डआवनो थायो बिजि थायो स' लोगो मोननाय जाया स' दिनै लोगो मोननानै जोबोद गोजोनबाय स' बिथि फंबायमोना बिनानावमोना फैदों फट' लानो स' जोंबो एसे फट' सेसन खालामबाय बिनानावमोनजों मोजां मोनबाय ओमफ्राय बिथिं सेल्फिबो लाबाय आरोना मेम'रि थालांथों होननानै ओमफ्राय लोगोफोर दा जोङो स्टेजाव गाखोनो थांगासिनो दङ ओमफ्राय एक्चुवेलि दिनैनि प्रग्रामा फुंनिफ्रायनो जागासिनो ओमफ्राय जों दासो सफैदों ओमफ्राय लोगोसे थारमाने आङो गासैबो प्रग्रामखौ देखायनो हानाय नङा दिनै स' जेसे हागौ आं देखायनो नाजागोन मानोना दिनै थारमाने जों गुवाहाटियाव थांफिनगोन थ' दा माने फार्स्टआव बुक इन'ग्रेसन खालामगोन बेनि उनाव थारमाने मान बावहरनायनि प्रग्राम दङ स' आं एसे देखायनो नाजागोन स' अन्नानै नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर दा थारमाने बुक इन'ग्रेसन खालामगासिनो ओमफ्राय बेनि उनाव मान बावहरनायनि प्रग्राम दङ ओमफ्राय कालचारेल नाइटबो जागोन बाट आं माने दानो निमाहा बिखाबाय माने आं गासैबो प्रग्रामखौ नोंथांमोना देखायनो हानाय नङा एसेल' देखायनोसै थ' दा नै रायजोफ्रा बिथिं जिरायगासिनो दं ओमफ्राय नै बिथिं बिराद मोजां गानाव मोसागासिनो दं आं दा गानखौबो दामनो हानाय नङा कपिराइट फैगोन स' आसा खालामो नोंथांमोना बुजियो ओमफ्राय
ओमफ्राय नै बिदि प्लास्टिक गोलैना थाबाथ' आं बिराद दुखु मोनो ओमफ्राय गथ'फोरा उन्दै उन्दै गथ'फोरबो फैयो बेयाव ओमफ्राय उन्दै उन्दै गथ'फोरल' नङा आं गिदिर मानसिफोरखौबो नुदों जानला मानला जानानै बिदिनो नै नायसाय प्लास्टिकफोरखौ गारदों इमान मोनसे साफा फिल्डमोन दा बे साननैयावनो पुरा लेथ्रा जाहैगोन स' आं खावलायो माने जाय आंनि भिडिअखौ दा नायगासिनो दं बा कमिउनिटिनि मानसिफोरखौबो खावलायो जाहाथे डास्टबिननि बेबस्था खालामो ओमफ्राय आबहावाखौ जाहाथे एसे अनो आरोना बिदि लेथ्रा खालामबा दुखु मोनो स' लोगोफोर आंना बुंनायाव गोरोन्थि जानो हागौ आंखौ निमाहा होदो ओमफ्राय नै बिथिं गोबां दख'नानि स्टल ओमफ्राय दा आरो बिथिं दखान खुलिगासिनोसो बायदिसिना बुस्थुनि ओमफ्राय आं ओरैनो गोजौ गोजौ नोंथांमोननो देखायनोसै मा मा दङ मोजां मोजां ब्लाउसफोर नुदों आङो ओमफ्राय जोमग्राफोर नुदों ओमफ्राय दख'नाफोराबो मोजां मोजां आं एकदम खाथिसिम थांला मानोना बिथिं आं प्रग्रामावबो फैदों नालाय लेट जाहैगोन स' आं जेसे हागौ ओरैनो गोजौ गोजौ देखायबाय नोंथांमोननो ओमफ्राय नै बिथिं आरोबाव प्लास्टिक नुबाय आरोबाव दुखु मोनो आं जेला प्लास्टिक गोलैना नुयो आं दुखु मोनो मानोबा मिथिया ओमफ्राय नै जा मोजां मोजां दख'ना नुबाय बे दखानाव ओमफ्राय बे आब'आ एक्सुवेलि सालबारिनिनो ओमफ्राय सालबारियाव दखान दङ बिथांना ओमफ्राय नोंथांमोना जुदि फसायदोंबा दख'नाफोरखौ थांनो हागोन बिथांनि दखानाव सालबारियाव ओमफ्राय आं दिनै दख'ना बायनो होननानैथ' फैयासै नहले प्रिपेयार जाना फैयासै आरोना नहले गांसे लांगौमोन ओमफ्राय दा आरो आथुर आथुर थांफिननांगौ मोनसे साहित्य नालाय जों माने इयाव खेला होदों आरोना साहित्य होदों बिनिबो गैलिया आच्छा बेखौ बला माबायाव जाय इयाव सोनो हाबाथाय माने 50 थाखा दाउ मासे मोनगोन बिदि आच्छा खेला माने टिकेट बायदि दाननांगोन नामा माबा फैसा नांगौ फार्स्टआव फैसा होनानै 20 थाखा होनानै जानो मोनगोन आरो 30 थाखा बिदिनो 50 थाखा थायो आच्छा ओमफ्राय जाय हायो बे दाउखौ मोनगोन दाउखौ मोनगोन दाउनो खोना लोगोफोर माबा फैनानै आंनि साबसक्राइबारफोर मोनबाय मा नाम खोन्थाना होदो Thank you. नोंथांमोना आंनि भिडिअ नायनो thank you so much. आसा लाखिबाय जोंजों हान्थायनानै लाबोजानाय लोगोसे आं बिथिं भिडिअ बानायबाय थानायावनो बिथिं आरो मान बावहरनायनि हाबाफारिया अलरेडि स्टार्ट जाबायानो स' लाकिलि मोनफैबाय आङो बेयाव स' दा बिथांखौ मान बावहरनो नागिरदों I can hold your ma'am. Thank you. Welcome. आं एक्चुअली एक्सपेक्ट खालामाखैमोन आंखौबो बिदि लिंगोन होननानै बाट थेंक इउ सो माच फंबाय नोंथाङा बिदि केमेराखौ हमना होनायनि थाखाय स' एसे माने मेम'रि थालांबाय आंनाबो ओमफ्राय बिथाङा जाबाय सानस्रि ब्रह्म ओमफ्राय बिथाङा अनलाइन आर्ट कम्पिटिशनाव नेशनेल लेभेलाव फार्स्ट प्राइज बान्था मोननो हादों स' बिथांखौबो मान बावहरबाय ओमफ्राय बिथिं दङ साहास्रि बसुमतारी बिथाङाबो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि बुहुत बान्था मोननो हादों बिथाङा सासे मुंदांखा क्लासिकेल डान्सार भारतनाट्यम डान्सार स' ओमफ्राय बिथांखौबो माने मान बावहरबाय स' लोगोफोर नै फंबायमोनखौबो लोगो मोनबाय बिथांमोना आंनि साबसक्राइबार स' साबसक्राइबारफोरखौ लोगो मोनबा बिराद गोजोननाय मोनो आंबो मानोना नोंथांमोना नायो बेनिखायसो माने आंबो बानायनो मोजां मोनो भिउवार्स गैयाबाथ' मा बानायगोन ना भिडिअखौ नायबाय थायो माने मोजां मोनो माबायाव थांनायखौ गवायाव थेंक इउ स' आरोबाव लोगो मोनगोन होननानै आसा थाबाय ना बाय थेंक इउ मेम लोगो मोननायनि बिराद मोजां मोनबाय खोनादोंमोन नोंसो
लोगोफोर मान बावहरनायनि हाबाफारिया जोबथ'बाय ओमफ्राय दा एसे पारफरमेन्स जाबाय ओमफ्राय दिनै थारमाने खालि साथामल' नङा आरो गोबां मानसिफोरखौनो मान बावहरनाय जादोंमोन ओमफ्राय गासैखौबो आं लाजोबनो हायासै आं देखायनोबो हायासै आं निमाहा बिबाय ओमफ्राय लोगोफोर आं गोबां इउटुबार्सफोर नुदों बा निउस पर्टेलफोर फैनाय नुदों जाय दिनैनि इभेन्टखौ कभार खालामदों स' नोंथांमोना इउटुबाव थांनानै जुदि सार्च खालामोबा मोनखागोन दिनैनि प्रग्रामखौ ओमफ्राय दा पारफर्म खालामगासिनो सायास्रि बसुमतारी बिथांनिबो पारफरमेन्सनि एसे क्लिपल' देखायगोन आं मानोना बिथांनाबो गावनो चेनेल दंखायो स' आइ एम श्योर गावनि बे पारफरमेन्सखौ बिथाङा गावनि चेनेलाव कमप्लिट पारफरमेन्सखौ होखागोन स' आपल'ड खालामखागोन स' नोंथांमोना अन्नानै नायहैबानो जाबाय ओमफ्राय बिथांनि चेनेलनि लिंकखौ आङो आंनि डेसक्रिपसन बक्सआव शेयार खालामखागोन स' बिदिनोसै दिनैनि ब्लगखौ आं बारा गोलाव खालामला स' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय स' बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबनोसै लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय